아유, 비함즈. 에이, 부레. 마, 비함즈래, 허? 아래요, 흔반 작은 날래, 허? 아르로로, 앙비아오, 튼틀리야. 나 타이마니 시라가슨 크는 비함즈. 어이, 부레, 붕가시 낭는 거 안고 비함즈 따붕은 나네, 허? 으닥이야래, 그게 캡시 작은 앙증어. 아유, 하마브리시 비함즈 작은 날래. 히라만 등대 안고 슛, 빌라이, 허? 힌정만 내릉이는 살래야? 비함즈, 함구나마 비페베지 붕내앙 야바쿠? 에이, 능 야베실 비쿠낭 문치바와 문치등. 아르투 문치바보 탐페베지 겁타 작은 앙증어. 아유, 하밥. 으라이, 문치등. 아이 비함즈 앙부 문치고, 능이 시라가 생등, 바이시 두쿠만 아니 비페베지 붕등 사난구, 나 테이제비 텐솔 라난구 귀라나? 아유, 앙립 살려는 그 무상 배우라브 가바이 비함즈. 나, 능신이 자타이구부 앙문 티접 가바이나? 자타이빌레 마바디 자타이빌레 해? 아니, 앙립 살려는 그 줄이 갈람 가시겠나, 비함즈 텐솔 라난구 귀라. 비함즈? 앙립 줄리? 보로카도 치게는 동어나, 앙립 줄리 튼줄리니 줄리 아리 술정 마바디 줄리, 마음바이 지빌레 하? 술정 마라 보비아오 마느 많이 차가이 하? 에이, 비함즈 나는 생나우 동푸유. 에이, 늑시나우? 이벌바지 농방 자방 그다붕을 라지네무나 치능은? 앙, 튼들리고는 비함즈 갈람는 바는 작은 나마. 능이 비함즈 농아, 자느브 하키야오. 아유, 너 야이쇼나, 미펄바지 붕네 하마, 대문 치그왕을, 능이 자체즈브, 두쿠그낭, 호쟁 넥시나브 누어라지기야바. 아르나 타양 비지 농아, 넥시니, 무장물레냥 제뿌, 행타으아 비함즈. 야, 부비역 프리크앙 레이어 스랑코 미별베지 붕마이 다른 비함즈. 에이, 부리야, 함즈 뻥가네 이래니까. नहीं तो अच्छा नहीं होगा तुम्हारे वो दो कोरी के बेटे के लिए समझी बनाया मुझे बहू बनाने नाथाय नों मा जाखो बिहामजो नोंसिनि जुलियाथ' दिनैनो दानो र' आं आबाखौ लिंहरनो नों बांद्राय सानबाय खोमा नाथाय नों जोंनाव जेबो गिनांला बिहामजो नोंसोरखौ आं वार्निं होखाबायलै आंखौ जानला माला नोंसोर बिदि बखिदोंना नोंसोरखौ फुरा आं दालि ओंख्रि हो दालि ओंख्रि जाहोजागोनलै खोथा गैया 아유, नोंखौ एसे मोजां बिहामजो ना रायथिदों आङो बिहामजो नों आंखौ सिनायाखै आंखौ थाप्पल माराथ'ने बेबाथ' आं नोंखौ नोंनि उमरखौ नायलालै ओइ थुनथुलि लक्ष्मण नों आयु आबा मा फाग्लि थांमाथांहाय बियो हो एसेबां बाथ्रा बुङो नोंनि एसेबां हिम्मत थुनथुलि नों आंनि आइखौ आखाइ दिखोनो नागिरदों एबारथ' नोंसोर बिमा फिसा हा होमबा बे राबन सैथाना नोंसालासो मा बांद्राय जानला माला बुंदोंहाय बिहामजो आरो आंखौ बेबायदिसो बुंबावदों बे नोंसालानि हो राबन सैथानि आंखौ नों बिहामजो बुंगासिनो नोंसालानि बिहामजो आरे चार बुरै बेसेबां होख्राव नोंनि होख्रावनायजोंथ' आं नोंनि बिहामजो जायाना ओइ आबा लक्ष्मण हा माथो नोंलाय जुदासो होनदोंमोन दा माथो बिहामजोआनो एरासो जाबाय हनै थुनथुलि नों आंनि आइखौ आखाइ दिखोनो नागिरदों आबे ओइ लक्ष्मण आखाइल' मा हो नोंखौथ' नै नुदोंना नुदों आंखौसो लक्ष्मण जुनानै थांफा हरै जागोनलै खाथो गैया आंजों साला आंखौ बेयाव लाबोना बायदिसिना बुंग्रा ओमफ्रायथ' ओइ मादै जियानो जा मादैसो होनबावबाय आङो नोंसालाखौ मोजां बुजाय बर'फ्रा एसे नामा हो नोंसोरनिया आंखौ बेयाव बिहामजो नोंसालानि बिहामजो बे मोद्ला साइसनि आं बिहामजो जानो हो आयु हामा मा होनबाय थाखोसै आफा ओइ थुनथुलि एसे सिरि थाथ'दो दे ओइ बेटा नोंखौथ' दा एकदम उरायखासिगोनसो आङो गोजौ सोरगियावसो थांगोन ना पातालावसो थांगोन ना अख्राङाव थांगोन ना बहा बिरलांगोन पात्ताबो मोननाय नङा नों बुं आंखौ सोर लाबोआ बेयाव हो ओइ थुनथुलि नोंजों आं मोजां रायलायगासिनो नों एथ' बदतमिज खालामबाबो अरे बा हीरो का डायलॉग ने बिहामजो सिरी था बिहामजे के बच्चे तूने मेरा हाथ कैसे लग गया बे साला अयो हामा गिलु बालु बिहामजो लाबोखोहाय याबा नोङो साला थुनथुलि र' एसेबो बुजिलाहाय नोङो हो ओइ आंखौ सोर लाबा बुरै बेयाव हो आंजों जि खालामबाय नों आइखौ एसे रेसपेक्ट हो मिथिबाय औ आबा हा बिखुनजोखौनो सनमान होनो रोङि बुरै होननायसो बेलाय हा बेफोरबायदिखौनो लानोसै आबा नोङो लक्ष्मण जेबो साननांला दे आं दंना आं गासिबो थिक खालामजोबगोन आं
हले नों बुंबाबा आखलफोरखौ थिग मोनासैहाय नङा आयै बे माने डिप्रेसनजोंनो बिदि जालांबाय थुनथुलि नोंखौ खेबसेनो डाइरेक्टनो खिन्थाखानोसै आङो नोंखौ बेहाय आं लाबोदों बेबो हजों न'निफ्राय थिखोनानै मा औहाय बिहामजो दा नोंसोरनाबो फेमिलिया एसे प्रब्लेम नालाय बेखायनोसो बिदि आबैयाबो खालामनो गोनां जाबाय औ नोंखौ आं जुलि खालाम लाबोबाय जोंनाव हो लक्ष्मण नोंनि एसेबां हिम्मत नोंखौ आं जेलाव लांगोन लक्ष्मण जेलाव पुतुलानि मिन्थिदों मानो दाबो नों पुलिस हा नों आंखौ फोथायाखै आंखौ गियाखै ओहो जोंनि जुलि थाबैनो जासिगोन आरो बेबो हाथासुनि खेबसेनो थाब जोबनायनि मिन्थिबाय लक्ष्मण दाथ' नों मा खालामनो हानो दिनै आंथ' नोंखौ हगार हरनो हानाय नंला नोंनाव दम दं आंखौ लाखिनो हो बिराद दम दं बेखायनोथ' नोंखौ लाना फैबाय नोंखौ गोदोना सिबथिना दानो बुथारगोन आङो ओइ बिहामजो आं माने सब रेडि खालामजोबखाबाय जोङो मिन्थिबाय आरो नोंनि नोंसालाजों हाबा जागोन सोरबा हा येस नों जागोन आंजों नोंखौथ' फना बुरो आंना हा फना जानो नोंखौ लक्ष्मण सानखौ लिंहरदे आङो ओमफ्रायथ' फुरा आंनि टिमखौ लिंहरजोबगोन आङो आं मोनथिगौ आंनि सिमा बेबायदि बायनो हाया बोरैब्ला फनालाय ओमफ्रायथ' आं लक्ष्मणजों हाबा जानो दरखार जाखायाखैलै बुहुमा हौवाजाब थाबाबो बिखौ लाया माथोसै आङो थुनथुलि लक्ष्मण येस सुइट हार्ट सरि नाथाय नोंखौ आं मोजां बुजायनो थांबाय नों आरो रागा जोंनानैसो गरम जालाबायबायना सरि बेबि सरि नोंखौ हेगार आं लक्ष्मण जेन थेनो नोंखौ एसे मोजां लाबोनो हाबाय आरो बोरै हगार हरफिनो दे बेफोर जाबाय इन्जेक्सननि कामाल बेनिफ्रायथ' आं नोंखौ हेगारालै एसेबां इजि नोंबोथ' एसे गोरलैयै मानिखानाय नङा जेबो नङा वाव किया बात हे गासिबो सलिउसन दंजोबखायो माथो आंनाव लाखि बेनिफ्रायथ' थुनथुलि नों एसेबां गोरलैयै साननि जाफिननो थाङो आं हगार हराथ' जेरैखि जायाबाबो थांखिखाबाय बेखौ फुरा खालामनानैसो गारगोन लाखिया बे जायगाया सेफ नंला बेखौ एसे दोरोदनांसिगोन नङाबा जोंनि जुलियाव गोबां हेंथा फैबाय थागोन आं खालामगोन ना बेफोरखौ र' बेनिफ्रायथ' एटिट्युड लेभेल नोंनि मानिनांगोनलै नोंखौ हाबा खालामनो थाखाय आङो जेरैखि जायाबाबो गासिबो खालामजोबगोन निमाहा होनाय होयि बे उननि खोथासै हाबानि उनावथ' मा जाबावनो आरोना थुनथुलि सरि दे सना ओमफ्राय नोंथ' ओरैबायदि खोथा बुंदों जेन नों पुलिसनि मानसिसो थोद फाग्ला बिदि जानोनो हायाना बे पुलिसफ्राबो नागिरबाबो आंखौ मोननो थांखानाय नङा आरो दा बे सानालाय जाम्बायालाय आंखौ मा नागिरनो हाबावनो मा होनखो जामायजो बे फाल्थुब सेंग्राया जोंहानि न'निफ्रायनो माने नोंसानि न'निफ्रायनो थिखोनानै लांबाय बिहामजोखौ आरोथ' एथ'बां साहस बेनाव औहाय जामायजो मा बुंबावनो आरो ओरैनो लाङाखै आंनि फिसाजोखौ जुदि आंनि फिसाजोआ बिहुस जायामोनबा लांनो हाखानायबो नङामोन बेफोरबायदि मानसिखौथ' मोनबाथाय दोखो दोखो दामनांगौहाय जोंसो थासनबायनांगौमोनहाय नै एमि एकदम बेखौ सेला खालामजोबगौमोन दामै दामैनो जामायजो सिन्था खालामनाङा दे बेखौनो आंहा फिसालायाबो खिन्थायाबो मुवाबो डाइरेक्ट बिदि हाखु दाखु फैबाय औहाय हाबिबो टेनसनानो माने आंहाबो सोरनो ओरैसो जाजेननो जेबो साननोनो हायाखैमोन दाथ' बे गुन्दाया बहा लांखो आंनि फिसाजोखौ पापिया नागाराहाय जों बेखौ औ मानो नागारनांगौ जोंलाय बेखौ आरोथ' जेनेबा मा गोसो थोखायोमोन ना मा जाखो बिहामजोजों ना माबाफोर कानेक्सन दङमोन जे बेबायदि लांनो हालायनाय नङा जामायजो आंनि फिसाजोनि गोरोन्थि नङा बेखौ गोरोन्थि बुजिनाङा बेखौथ' सिनायनोनो थाङामोन आंनि फिसाजोआ नै दाख्लै बावैसो एसे दावराव जादों होननाया हाबि सेंग्रायानोमोन दा बिदिबा बे गोबाव समनिफ्रायनो नोजोर लागायबाय थाखादोंमोन जोंहा थुनथुलि बिहामजोखौ बेखायनो दिनै चान्स मोननायावनो मोननाय बेफोरबायदि लांबाय दाथ' पुलिस टिमाबो आरो जावैसोआबो एसे एनै जायगायाव सोंनो होननानै थांदों दाथ' बिदिबा जोंनि बिहामजोखौसो खावना लांदों बेथ' नैहाय सोरां जोंहाथ' बिहामजोआ गोमायाखै बेखौथ' जोंनि मानसिनि मेगननि नोजोरजोंनो लानानै थांदोंहाय आरो जुदि बे हाबा खालामनो होननानैसो खावनानै लांदोंबा बहाबा मन्दिरफ्राव नङाबा बिदिनो बेबायदिनो हाबासो खालामखागोनथ' बे लांनानै नङाहाय एमि जोंहा थुनथुलि बिहामजोआ जोंनिल'सो बिहामजो आबा साननिल'सो आरोथ' जामायजो सिन्था खालामनाङा दे
दाथ' बे सेंग्राखौसो आं आयु हाबाब बेफोरबायदि हाथियार देखायलायनानैसो जोंखौ धमकि होलायनानै लांबाय। मानसि मोजां नंखाया बियो, नङाबा बे हाथियारफोराबो मानो थागौमोन बेनाव। सोरां, मानिबा क्राइमाव हमजानायबोथ' जानो हागौ, क्रिमिनेल लिस्टआवबोथ' थानो हानाय बियो। जानोबो हानाय जुदि, दा पुलिसजों रायलायनोसै। बिदिबाथ' जेसेनो थाब हायो थाब नागिरनांसिगोनहाय बिहामजोखौ। आरोथ' मोनसे बाथ्राखौसो बुजि मोनासै आं, मोजां मोनबाय ओमफ्राय मोनथिखाबावबाय बियो थुनथुलि बिहामजोना गुबुन सोरबा दं। हनै दा थेवबो बिदि लांबाय बियो मानो? मानोना बे खावसे फाग्लाखासोमोनदां, सोरां मिथिबायना? जाखागोन बिदिनो, मानसि मोजांनि आखला बिदि लांनाय नङामोनथ'। आरोथ' बेसेबांबा बुंदोंमोनहाय आं जावैसोखौ लिंहरगोन, आंहा जावैसो दंखायो। थेवबो गिबावलाया ओरैसो बुङो, आंसो जागोन नोंनि जावैसो, उनाव आशीर्बाद लाफैगोन, बेफोरबायदि नायनाय। माथा फाग्ला मानसिसो बियो, बेखायनो बेफोरबायदि जानला मोनला माबा खालामलांबाय बिहामजोखौ। बिहामजोखौनोथ' मारै बिहुस खालामखो होमबा? ना माबाहाय जामायसो, आं बैयाव मेथाइसो गोलैनाय नुदोंमोन लाड्डु। आरो नोंसोरथ' आंनि फिसाजोखौ मिथिखायो माबायदि। एकदमबारे जानाय होनबाथाय थैफ्रामलायथारोआनोलाय, बेफ्रावनो बिदि आरो। नंगौबोहाय, जानोबो हानाय, ओरैनोथ' लांनो हाखानाय नङा सानबाय बियो, जानायफ्रावनो खायदा खालामनानै माबा मोनसे बुरखायनानै जाहोबाय बियो। मेथाइफोरावनो माबा माबि निसा लगायनानै, आरो मिन्थिखायोबो जानांगौ जे जोंहा बिहामजोआ बिदि होननानै। जायखिजाया बिहामजोआ एसे साननो हानांगौमोन आरो, जे गुबुन मानसिया बिदि जासिलाबायबा बारा मेथाइफोरबाबो बारसोमलाबायनाङा होननानै। नङाब्रा एमि, माने खायफा एसे बुरखायबाय नालाय, बेबा मा होननानै थगायखो? गथ'आबो गोसोआ एसे चनचल नालाय, दाबो देरफुनाय। बेनोथ' जाहैबाय। दे होमबा बांद्राय सिन्था खालामनांला, आबानो फन खालामनि आं, माबा मोनसे जासिगोन बे। वाव आयै, नोंहामजो जानो गोनाङा समायदोंना? समायनायालाय समायदों आफा, बिहामजोआ हा नाथाय मानोबा बेफोरबायदि खालामखो नङाबा? आयै, नोंसालानि खुसिखौ लुबैदोंना नोङो? अब्ला नोङो जेरै आं बुंदों बिदिल' खालाम। नाथाय आबा बिहामजोआथ' हुसानो गैया, मा बेफोर मोजां जागोन ना आबा? अह आयै। नङा थेवबो हाबाया मारै जानांगौ? नोंनो बेखौ बिहामजो नांगौना नाङा आयै? आंथ' बेखौ गोसथोखायो आरो हगार हरफिननोबो गोसो गैखाया आङो। बिदि नङा आबा, फसायनायालाय आंबो फसायदों, थेवबो बिहामजोआथ' माथो गोसो गैयि बायदिसो देखायदों। आरो बोरैथो हुस गैयि जाफिनलायखो बेलाय? आयै, बेहाय एसे प्रब्लेम दङ, माथो खालामनो, अब्लाबो हाबायाथ' जाथारनांगोन ना। बेनिफ्रायथ' आरो जों जायगाखौबो एसे चेन्ज खालामनो गोनां जाबाय, मानोना बिसिनि फेमिलिया दा डिस्टार्ब खालामफैगोन ना, हेंथा खालामफैगोन। बेथ' बे आबा, दे होमबा हाबाखौ गोख्रै हाखु दाखुबाबो खालामथारसै, बिहामजोआ उनाव बुजिलांखागोन बियो। दे आयै, नों मादै आयं बिसोरजों एसे मोजाङै माने रायलायबानो जाबाय हा, ओमफ्राय बिहामजोजों थाथ'बाय थाथ'। दे आबा, हा गोख्रैनो, ओरैनो बिदि दलद थाबालाय मोजां नुयो मानसिखौ, अनथावथावनो, हा नाथाय सिरि मोनबासो मानो बिदि जाखाङो। दे बिहामजो, उनावबाबो बुजिलांखासिगोन बे नोङो। दे आयै, आं सासे लोगोखौ लायग्रोनि, ओमफ्राय हाबायाथ' थाबैनो जाखासिगोन, पन्डितजियाबो फैगासिनो। दे, ओमफ्राय बे नोमानिनि फिसाजोखौबो लिंहरदोंमोन आङो, बिबाजैजों थाफानांगोन ना। मा खालामो खालामथ'द आयै, नाथाय एसे गासिबो स्रोद बायदि जाबायथ', माने बिसिनि फेमिलिनि थाखायनो, बेखायनो जेरैखि जाबाबो हाबायाल' थाद' नाङा, हाबाया जाफुंथारनांगौ। जागोन दे आबा, जामारगोन बेजोंनो, नोंनि हाबायाबो, जि जायो बिहामजोआ उनावबाबो बुजिखागोन, आंबो फोथायनाय दङ। ओमफ्रायथ' आंनि गामसा, गासैबो गस्ला, हाबानि जगारा माने बैयाव दोन्दोंमोन आं, आयै लाबोखाजोबदोंना, जेबो बावबोआखैथ' दहाय न'निफ्राय? आबा बावबोआखै, हाखु दाखुबाबो नायै एकदम लाबोजोबखाथारदां। दे थांद' थां आबा, लोगो लायनांगौ होननाया गोख्रै लायदो। दे मोजां नायथ'दे आयै। जागोन दे आबा। हिन्जाव गोदाननि महराव बेसे समायना नुदों नोंखौ सना। जोंनि गोथार जुलियाव जेबो हेंथा दाफैथोंसै। दे दसेल' थाथ'दो, ओमफ्राय जोंनि जुलिया सुरु। आरो नों राजि दं गैया? आइ डन्ट नो, आं मिन्थिया, अब्लाबो नोंखौ आं आंनि हिन्जाव खालामथारगोन। दे थांदो थां आबा। औ आयै। थुनथुलि! थुनथुलि! लक्ष्मण! लक्ष्मण, बहा दङ नों गखाया दिनै? थुनथुलि! खारबायसो नामाबा? आयु, मा जादोंसै बेयावलाय? मादै, नों मिन्थिगौ नामा बे न'नि मानसिफोरा बहा थांजोबदों? बे लक्ष्मणनि न'आ बेनोमोन ना? माथो रावखौबो नुवा, बहा दं बिसोरलाय?
आरो सोरखौबा बेहाय माने गावसिनाव सोरखौबा लाबोदोंमोन ना बे लक्ष्मणा। औ मादै सोरखौबा नुदोंना जोंनि आब'खौ लाबोनाय नुदों बेवहाय माने सासे सिख्ला मानसिखौ। बे न'नि बिगोमाया बहा खारजोबखो आरो बे लक्ष्मणा बेहायनो थायोना। आयौ हा माथो जादों सार लक्ष्मणनि न'आथ' हा बेनो आरोथ' बिसोर बेयावनो थानाया थायोमोन नाथाय दिनै बिसोरथ' रावबो गैथ'वा न'आव हाबायावसो थांदों माने फिसाला लक्ष्मणनि हाबा दङ नालाय। मा लक्ष्मणनि हाबा बहा आरो माला मादै? जोंथ' बेखौ एरेस्ट खालामसो फैदों मानोना बे सासे सिख्लाखौ किडनेप खालामनानै लाबोदों जोंनि मेडामखौ। मा होनखो सार किडनेप खालामनानै लाबोदों नाथाय लक्ष्मणाथ' बिहामजो गोदानसो लाबोदों मालाय गोसो थोलायनानैसो लाबोनायमोननो। दा मन्दिराव ना गावसिनि खुरमानि न'आवथाय हाबा दं होनदों आरो बांद्राय बिदि लेंस्लाबनो हायासैनो ओरैनो जाब जुब जाहोनाया गामियाव जाहोफैगोन जाहैदों। आरो बिनि हाबाया बहाय जादों? बाराथ' जेबो आंबो मिथियाहाय जायगाखौबो मोजां खिन्थालाङाखैना जायखिया गावसोरबो जि हाखु दाखुसो थांदों जोंबो बारा मिथिस्लाबलायाखै। एकदमबारे बेखौल' मिथिगौ जे हिन्जाव गोदान लाबोबाय होनना लक्ष्मणा आरो दिनै हाबा दङ आरो। बे हिन्जाव गोदाना जोंनि मेडामसो जानो हागौ। आयौ बिदिबा लक्ष्मणाहा पुलिसनि मानसिखौसो लाबोखोना माखोसै बिहामजो? ओइ मादै बे आंनि जानो गोनां हिन्जाव गोदानखौसो लानानै फैदो। मा बेखौथ' जोंबो जेबो मिथिथाराहाय बाबु जायखिया बिमायाबो बिहामजोल' लाबोदों होननासो बुंदों गावसोर मोजां मोनलायखायो होननानै। नङा माथो आंनि आब'सो जायखौ लाबोदों बियो आरो बियो जबरदस्तिसो लानानै फैदों थिखोनानै। औ जों बेखौ हमनोसो फैदों आरो जै खबर मोनबाय जोंनो खिन्थाहर। ओमफ्राय बिसिनि सोरबाफोर सिनायनाय दंबावो ना बे गामियावहाय? अब्लाथ' जों बिनि हाबाखौ दानो लाखिनांगोन। लक्ष्मण बिदिबाथ' सारमोन नोंसोर गोख्रैनो लाखिनो नाजादो जेरैखि जायाबाबो हाबायाथ' दिनैनो थार बुंदों। नङा जानो हाया बिदि थुनथुलिजों लक्ष्मणनि हाबाया जाथारनाङा। बिदिबा सारमोन बहा लांथावथाव बियो आरो होमबाथ' जों थाबैनो नागिरबावनांसिगोन बिखौ। औ दा जोंबो बारा जेबो मिथिया जायखिया सोरबा खुरमाना गावसिनि आलासिनि न'आव लांबाय आरो हिन्जाव गोदानखौ। जेबो नङा र' जों बिनि न'सिम मोनफैखाबायबा बेबो बासिनाय नङा। नार्जारि बिदिबा माथो मोखां नायबाय थाबावखो आरो गोख्रैनो मोजां खबर लाबाव। जागोन मेडाम। नांथारगौ जायोबा बिनि बे सिनायनायफोरखौबो थिखोजोब सोरबा नङा सोरबाथ' खुगा खेवगोन। औ जों गोख्रै ओंखारनांसिगोन बेनिफ्राय आरो बेखौ नागिरथारनांसिगोन। हैद आदानालाय फना मा दसेनो नाङो दसेनो नाङाब्रा। गामिफोराबोथ' आरो एसे बोरैबा माने एसे बिफां लाइफांफ्रा बारा आरो बै ससेयाव बेखायनो टावार नाङा खोमा। आरो बेबा गामिनि बेसे बिथोरा सिङाव हाबलांबावनांगौ। नांबाय र'। औ हेल' आदा। औ मेहेर ब्र'। बोरैबि खेंग्रा खेंग्रि सफैमारबायलै आङो नै। ओमफ्राय दा ससे फैदो बबेथिं थांनांगौ आं मिथिलाय लाङाना। दे फैबाय मोजाङानो जाबाय आं लायनो थांगासिनो र' दसे थाथ' दे जागोन दे थाब फैदोल' आं नेगासिनो। औ दे। बाजै गोदान नुमारसिगोन बिदिबा। ओमफ्रायथ' गिफ्टखौबो आं हाखु दाखुसो लानाय जाबाय फैसाखौनो एसे होबोनोसैलै। जेन'बा गिफ्टआवबो आं दख'नाखौ लाबाय लानायालाय दे फसायखागोन खोमा। माला फैबावनांगौ जाखो बाजै नोंखौ नायनो लुगैथारबायलै आङो। मालायनि हाबाफोरखौनो रंजायाबा उफाय गैलाना मेहेर। बेखायनो मालायनिजोंनो एकदम बिन्दास खुसि इन्जय खालामसै आङो सोरनिबा हाबा सोरनिबा आथिमंगल सोरनिबा माबा माबि आरो बिदिनो। ओमफ्रायथ' बैसागु बोथोर बहा बिरलांबावगोन आंबा। फाग्लालै जायखिया नायनोसै र' लोगोफ्राबो बिराद फन खालामसोगासिनो दाथ' बिजि। बाजैनि फट'खौबो हरासैलै ब्रादारा बिनिफ्रायथ' नामखौबो खिन्थायासै नङाबाथ' जास्ट इमेजिन खालामनानै नायगौमोन आङो। नङा ओमफ्राय दा बाजैयाबो बिराद साइसलायनो दा नुनानै बोरैबा शकिं जाबा गैलालै। बांद्राय साफाफोरनि खाथियाव थानो एकदम लाजिनाय मोनोलां। बांद्राय समायनानि खाथियाव थाब्ला समायलायलाङाना आंखौबो बेखायनो। हैद माला फैबावगोनब्रा आदायालाय। दाबो सफैलालै आं थांनो लुगैथारबाय नायनो लुगैथारबाय बाजैखौ। नै बेहायनो दं मानसिया। ओइ मेहेर ब्र' दासो सफैबाय आदा। एसे खामानि दंमोनथ' बेखौ मावनायावनो एसे लेट जाबाय आं सफैनायाव सरि दे ब्र'। बिदा जेबो नङा दे आरो हाबानि खामानिथ' बेखौ मावलाय बैखौ मावलाय बिदिनो टाइमानो सोलाबखाया दे। आरो एबारथ' बाजै फैबायना एबारसो हिट जासिगोन। बेनोथ' दे फैदो फंबाय थांसै। ओमफ्राय नङा दा बिनिफ्राय बेसे गोजान थांबावनांगौबा? बांद्राय गोजान नंलालै मेहेर खाथियावनो। नों थुदो लामा जोंनि गामिखौ एसे नायलांदो भिउफोरखौ
जागोन दे आदा जागोन फुरा नायजोबलांखानोसै आरोना बाजैजों लोगोसे गामिखौबो ओमफ्राय मा जादों होनदोंमोनलाय ब्र' नों एसे प्रब्लेम जादों होनदोंमोन ना न'निफ्रायबो बेखायनो फैनांबाय होनदों जे नोंखौथ' मा लाखुमाबावनो नोंथ' मोनथिखायो बाजैखौ आं ओजोंनिफ्राय खावनानैसो लाबोदों नालाय दा बेखायनो बिनि न'नि मानसिफोरा नागिरगासिनो आरो ओमफ्रायथ' बाखि गासिबो रेडि जाखाबाय बेखायनो थाब थाब हाबाखौ खालामनोसै सानबाय आङो अ बाथ्राया होमबा बिदिसो आदा देलै हाबाया जेरैखि जायाबाबो थाद'नाङा माने जाखाथारनांगौ दिनै जेरैखि जायाबाबो बेखायनोथ' जेबो बांद्राय बिदि साजायनो मानोबो सम मोनासै हाबाखौल' जाथारथोंसै सानबाय आरो जागोन आदा आं फैबायना थ'दो बाजैनि मोखांखौ नायनोसै एसे आंबोथ' नायनो आंनि बाजैया माबायदि आदा लोखिनिया मोजां मेहेर आरो नोमबाजैया हाबानि गाननाय जोमनायजों रासिन समायना नुबावदोंलै आरे बा आदा नोंनो एसेबां बाख्नायखाबाय आंथ' आरो माथो बुंबावनो थ'दो सिङाव दङ दे बाजैखौनो नायनो फैखाथारदों आङो जेरैखि जायाबाबो आं दंना बिदा बिसिनि फेमिलिनिया सोरबा फैबा आं होबथागोन ना नोंसिनि हाबाया थाद'नो मोना थेंक्स ब्र' मेहेर आं ड्रेस गानैनो दे थाब थाबनो नों नोमबाजैखौ नायनो होनबाय थानाया नायग्रोदो अके आदा अके जागोन दे थाब थाब ओंखारहैनि आं र' बाजै बाबुनि लोगोआ सफैबायानो माथो औ आयं बाजैनि महरखौ नायनि आं र' एसे बिराद एक्साइटेड जाना दंखायोमोन आङो बाजै गिबियावनो कंग्रेचुलेसन्सलै जोंहा बाबु माबा लक्ष्मणनि लोगो नामा नोङो औ ओमफ्रायथ' बोरो बाजैनि महरा दे दसे थानानै मन्दपाव लांखासिगोन नालाय नायग्रोदो नोमबाजैखौ बोरैथो नाया जानो बोयो